एसे रग' रग' नुसिनबाय सिन बोनानै सिगार फलंनाया हाबाय दे मेगन मोजाय नुबाय जौफोर लागायबोदां मा आगर बुन्दुराम आगर गैबा लांखादो होननायखौ दे दाना गाहायनिखौबो फार्स्टनिफ्राय सासे सनजिथा बैनिफ्राय फारि फारि सोदोलाय गोजौनिफ्राय माबा नांगोन दां औ रासोबो दंखाबावसो नैबे गुनावसो मावनांगौमोन ना मोनायाव सिरि सिं एसे माबा खालामजागोन ना सिरि दंमोन थांनायखौ एसे होनांगौलाय नायखौ दानानै मोनसे महर First time lang nunggu tanya kenalan sih betul. Tanya जों दा नैबेयो मिटाराथ' थिग होआखै फिदिंनायनि सिगां जों बेखौ होबाय थाखानांगोन सोलायबाय थानांगोन दानिया हरैहाय बबिन जनाय जयै नायना होग्रा जादों सोरबा सोरबा र' दा जोंना स्टार्ट जाबाय सोंनाया लासै फिदिंनांगोन लासै लासै नङाबा जगोन लासै लासै औ नायखा ओरै नायबाय था होबाय दा हाज्रायनायाव होबाय होबायना ओइ होआखै नों खुदिया औ बैलाय खनसे जाबाय नै बिदि आखाइखौ गुरै हमथानानै लायोबा जनायफोरखौ थाल मोनो गोरा गुरैबो खारो नालाय आं जायखिया एथेबनानैल' दोनसै बिदिनो दोनखायो दोननायाथ' बिदिनो दोनो औ बै सानबाय गांब्रै लायो ना मा लायो गांब्रैल' जाया बियो गांब्रैल' जाया गांब्रैनि बारा थायो आर'नाइसो नालाय आठखान आठखाननि बारायानो जाहैबाय मोननाया मोनो होमबाबो खेबसे सोंजेनबा औ बिदि सोयो 120 जायासै 120 जायासै माया
dongbawomen na गद्रेसाव गोरलायबावबाय सोरबा दङ नै दङ गोग्लैया सोरबा सोंदां दानिया एबार थांफिनजोब्बायना दहायनि बायदि सोरबा बोख्लायग्रा गोरा होननानै औ जाबाय दानिया बियो जायया गाहायाव दङ बेखौ सिगां सोग्रोनांगौ सिगाङाव औ जै महरा उल्टा बाल्टा जाबाथाय जाला जाबाथाय गैलालाय बे गाहायनिखौ सोग्रोबाय ओमफ्राय दे बेखौ बोखोदो औ बेखौ गोजौआव थानायखौ बे उननिखौ सोबाय हगारदो आंहा जोंनिखौ खुरखांनानै दंबावो बास्लामसै मोनगासिनो बिबारा जायाखै नैबेयाव एसे नांगोन दे गेजेर मिलायाखै बिबारालाय जोंनिखौहाय आलादासो बानायखाबायना मेगन माबाया बैजों सेबबा मिलायाखै बेखौबो ओमफ्राय जायाखै बानायद' गरसे बानायबाय आं खोमोरनानै आरो गरसे बानायबावनांगौ र' एसे खुन्दुङाव थाबथागोन दे औ बैहाय जय बजरंगी बली जय हो आफा बिस्वकर्मा जोंनि सिया मोजां जाथों बे खनसे फिदिंग्राखा थांखागोन हायथा हरनायाबो खनसेबा औ सारि जाबाय बै जोबजासिम ना औ जोब्बाय नामा गावनो हारसिं थांखायो आरो थारमाने बैयो बैयो गिदिंबाय थायो गारिखौ बैसिम थांनायसिम लायाखै लाबाय एसे अभार खासुंनो लादों हाबायबो हासबायबो आठखान जाबाय बावनो आठखान जाबायनो बाहायनो आठखाननि जि जाबाय आठखान आर'नाइनि गेजेराव हमदो नांगौ बियो बिदिसो गथ'नाया बिदिसो आलाय बेफोरो बोरै सायै साबाय थानानै बोरै जानांगौ दे होख्लायबावबाय आलाय नंदों मोनसेल' थांदों बोरैहाय जागोन दासो नुजेनदों होनबालाय मोजाङै नायनानै ला सानथामसो जोङो बावखायो गावखौ दा खेबना नैबेनो सोंथारदों होननानै सोंहैसै दे गांसे खेमसे सोंदों खनब्रै बै थांबा खनब्रै खयथासोआमोनलाय बाव सानाखैथ' 48 ना बेसेबां सोदों 48 ना बेबो समान जानांगोन ना रासोजों खयथा 48 होनबा 48 बा माबाल'सो 24थाल'सो न' जागोन 24थाल'सो न' जागोन बाव 48 बा नालाय र' नैबेहाय नैबेहाय हास'नानै नैबेहाय हमथा हायाबा सुखागोन नाम्बारा जेनेबा 8 इन्सियाव बेसेबां न' मोनो बेखौ 2जों इन्टु खालामबा मोनो दा बेखौ 48आ नों बेखौ फांगोन बेखौ र' दोनथ' बेखौ दाबोखौ नैखौ बानायग्रोनो र' सोखानानै जों माबायो होनबा बियो 8 इन्सि थांबाय गान्थि खादोंना गान्थि खादों मोनसे देन नालाय मोनसे न'खर आलदा बांसिनबो लाना सोंनो हायो बा खमसिनबो सोंनो हायो बेखौ सानलांबाय थानांगोन एसे लासै
एसे बन नारजाबनि 94 थांगोन 94 था इनटु खालामबा थोजों इनटु खालामबा 50 खौ मोनफैयो आधा 40 नि आधा नोङो 1 इंचि औ होमबा 98 42 ना 44 मोनफैबाय 1 इंचि एसे रोंहांहांहाय सोलोङाबा रोंखाया ना इदिखौ बांद्राय नारसोनानै होबा 1 इंचि जाहैयो दे सोंदोलाय माने जोंना नैबे नारनाया नैबे थारनांगोन होनबासो 3 इंचि जागोन जोंना बेखौ जुदि गुसेब लायो होनबा बेबायदि ओरै नायदो लामा गैया दे नेट खराव खाखांनांगौ ना बेखौ दे जा मोजाङै सोलोंनानै लाखा बोरसि बानखादों बोरसि बान जा सोंखांजोब्बाय नै जोंना बै दागो होनाय सिटिखौ खोनासंनो बिदिया द्रामानो आजां गाजां बिदि एसे बारा सोनानै गांसे मादो खरसाखौ उन्दैनिफ्राय उन्दैसिन होना लांबाय आंखौ खामानिया एसे खमसिन जाबाय नालाय साख्रि मोनबाय टेनसन फ्रि जाबाय हाब सोंनाया बेथना बेसेबां होननानै सोंबाय आं मिस्ट्रि सानो बेथन मोनो देरगासिनो देरबाय बालाहा 6,000 अस्ट्रावसो खिथायोबो आङो बेथना बेसेबां जालायबावबाय द्राम फिदिंनोनो हनै हाबथारासो नुवाखै नों दिरुंजों बे दिरुं खाथानिया बेखौ खाबदेबा माबोरै नारखोथार एसेबां नारखोथार दे जाथ'बाय दे एबार आरो बेखौनो दुरुं मोनसे खाबावनो नागिरदों मोनसेयानो थिग जाबावबाय जाया फारसे नायगोन मैयान बायदि खेल खालामसिनबाय नैबेखौबो बसायनायखौ बोरै खालामनानै बसायो फैयो नालाय बेया जानाय नङा फिनसे दे फिनसे आयु बांद्राय दाना फैफिनदो
फैफिनदों औ रायलायनो रोंलायलांला गाव गावहा होननायसो दहायनि दिजिं दोनदों लानायालाय दहाय लानाया ज' जाबाय नै जमा लहा बेबो सिखारनाय सायाव गिदिरबाव बांसिन टाइप जायो नालाय जा देरद्राय मोनदां मालाय गाव गावबाव बेखौ बेनाव बांद्राय बोलो दं बे माबा दाउसा फिसाखौ जायो ना बियो दाउसाल' भगवाननि ना आयु mana बायगोनहाय खालामहरदो खालामफैद' आं एसे हगारनाय एसे हगार दावखोबाय नै बियो बेलथायनांगौसो नै बियो ओरैसो थानांगौमोन नै बियो बारखोलाङो देबलांबा बे थालिरफोरखौ जिरनानै जादो देग्लाय खुनुरुखुम हाबथाबाबो दै लोंदो मोनथिजोबखाबायसो बियो जाग्राया गावनि माबायावनो दंखायो खाथेग्रा नांगौमोन दाना माबायदि दुरुंबै ओरैनो दुरुंखौ गुफुरखौ मोनबाबो जागोन ना आहा सेनसो मोनामनाय मोनदों मानसिनिसो दां नागिर गावखौ दा होनांथारसै नोंस्राबो हानोसै हानसेयावल' हनैहाय माबा एरा एरासो जाबाय मा एरा जाबायहाय एरहोथारदो बे एफा गोबावबानोसो दोननानै सि सोंनाय गैयैखाय लांदां नुहुरलायबाय ओरैहाय दावराव जाग्राया हाथारसै बेहाबो दिनै हाखौनो हाबालाय आराम जायोमोन नै एसे नांथाबाय